जाना दे गेले Hello everyone, welcome back to my YouTube channel. So आं दायो थांगासिनो आरोना गामिनि फिल्डआव फुटबल जानो नागिरदों फ्रेन्डलि मेट्सनो बेखौ नायनो थांगासिनो आरोना. स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं दा देखायलांबाय थानोसैलाय. नैबेयाव अफिस बानायनो नागिरदों आरो एबसु अफिस. नै ओरैजाय गय बागान बैयाव स्कुल दं आदार्श बिद्यालया आरोना बे स्कुलनि नामा इंलिश स्कुल. दायो गोदानसो नालाय देग्लायसो खुलिजेननाय बे स्कुला ओमफ्राय बेयाव माबाल'सो दायो क्लास 1 जों 6 जोंल' लादों. बेनो जों गामियाव दं आरोना बे स्कुला. ओरैजाय दं फिल्डआव थांसै दायो. दायो गथ'फोरनि जागासिनो खेला आरोना सिख्लाफोरनि स्कुलनि नायनो हागोन. सिख्लाफोरनि माबा जागासिनो आरोना फुटबल गिदिरफोरनिया जाथ'वाखै दा दसेनाव जागोन. ओइ खालु बोरैजाय खबर सबर अयथासार मोजां जासमिना खालुसो देनजारखा अफसाइडल' होखायनो फाग्लाया. बारा गरम जाना दे गेले बैनिफ्राय लायलाय थांलाय जाबायलै बेनिफ्राय र' बोलायलायाबाबो Ibarlas nama. Sekarang. Ini ya? Gila. Dina beli. Boriane, Mumbai. फुटबल प्लेयारा सासे थेफाखौ जोख्रुबथारनो नागिरलायबाय बिराद फाग्लाखा. गेम केन्सेल जानाया बोरै मोनखो? गैला नै गेमानो केन्सेल जाजाबाय. ओइ नालि फाग्ला बोरै जाखो नोंलाय? नैबे नालिनि बिग फेन. ना हरलायबावलै ओरैजाय फिल्ड दं आरोना बे फिल्डनि खाथियावनो आनारस गायदों जों दायो नै आनारस नायग्लायसैलाय. मोनबाय गदा? आयु सोरबा खानानै दोनखानाय मोनाखै बाला गोथांथ'लाय एसे नागिरबावनो सोरबा खानानै दोनखादों बेखौ मोनबा लांगोन होननायनि.
बे मालल' थानो हालै गिलायलाङो आं दगासिनो बिराद गुवारखामोन अबे बासा दं नंलाय आं लाहरनि बाब नै बेरेया सिनायालै मबाइलाव मोजाङै औ गिदिरानो बेरे जथा नुहुरालै मोजाङै मोनाखैनो गोथां गोजासो बेर होननायखौ माजों फैगोन बैजों थां बेजोंलाय मा थांजाया नामा लामा गैया ओइथि फै ओइथि नागिरदोंब्रा आदे आदा हे फुलथासनिखासो बागाना जोंलाय आनारस गोरा नागिरगासिनो आनारस गोरायानो गैया मोननाय नागिरदोंमोन माबा गोजासो गोथां गोजा आंनि फेभरेटखा आरोना आनारसा जानायावबालाय फिथाइ सामथाइनि बिथोराव गैया थाइसेबो गैया माथो बाला मोनामनायालाय माथो गैयानो मोदोमदों गैयादांलै होनबालाय आनारस नागिरबाय आनारसबो गैला नै गामियाबो नागिरदोंमोन सिबाया जानो लुगैदोंमोन गैया थ' नै जों दायो न'आवसो थांफिनगासिनो गैला गेमानो केन्सेल जाबाय आरोना गिदिरनिया नायनो थांलायदोंमोन आं केन्सेल जाना होबाय हनै बिथाङाबो सासे नायनो फैग्राया आराम थाबायलांनांदों दायो ओरैनो बेकाराव थांनाय जाबाय आरोना अबसे न' खाथिखासो जेबो नङा स' बिदिब्ला ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै आरोना दिनैनि ब्लगखौ स' गाइस बाय बाय टाटा